इलेक्शनाव इउपिपिएलआ बेसेबां मोनामोनलाय बिथांमोना 12 जन मोनदों जों बेसेबां मोना जोङो 17 जन मोनदों बिथांमोना सरकार गठन खालामनांगौना जों सरकार गठन खालामनांगौ दा पावाराव थानानै पावारखौ मिस इउटिलाइज खालामनो नागिरदों सोरखौबा धंस खालामनो गभर्नमेन्टआ अनेस्ट जानांगौ सिम्प्लिसिटि थानांगौ बयनिबो प्रति अननाय थानांगौ बेयो डेम'क्रेटिक कान्ट्रि आइइउआइ न' होनोबो इउपिपिएल जायाब्ला न' मोना अरुणोदय स्किम मोननोबो इउपिपिएल जायाब्ला मोना बे मा मोजां सरकार नामा बे मोजां सरकार नामा नोङो इउपिपिएल ना बिजेपि ना बिपिएफ जोंनि दिनाव जों सोंदोंमोन नामा गोरिबा गोरिब गोरिबा न' मोननांगोन गोरिबा सरकारनि आसनि मोननांगोन जों बेखौसो खामानि मावबोदों मोनफ्रोमबो गामिथिं लामा नांगोन जों लामासो बानायदों बिथांमोननि बायदि बे गामिया इउपिपिएल नङालै बिपिएफसो बाहाय लामा हरनाङा बाहाय दैखर हरनो नाङा बिसिनि स्कुलखौ बानायनाङा बेबायदि सरकारखौ बे रायजो राजानो मानो नांगौ सम फैगोन जेब्ला इलेक्सन फैगोन बिथांमोनहा दिनै जि पावारखौ अपबेबहार खालामदों रायजो राजाफोरखौ जेरै परिबर्तननि नामावहाय नङै नङै खोथा बुंनानै दिनै थगायजोबदों न'खर न'खर साख्रि होगोन होननानै दासिमबो सासेबो चौकिदार साख्रि होनो हायाखै बिनि फिननायखौ रायजो राजाया फैगौ इलेक्सनाव होगोन अब्लानो नोंथाङा बुजिगोन जे बिपिएफआ 0 जायो ना इउपिपिएलआ 0 जायो